थांनाय 11 तारिखआव आगामी दिनाव शुक्रबार दिनाव अबाहायनो ककासाका माने बरकाथारि स्कुलनि स्टुडेन्ट रक सिबि पाइ दङ न मानजाखा रमजांनाय अबकि बरकाथारि स्कुलनि सोलोंनाय रक कक गे हाइसे बरकाथाल बाजाराव जे स्कुल पढ़ने चरे रक आबो चिनी बरकाथाल स्कुलनि चरे रक सिमिया ओ आमचायो चाचू हायर सेकेंडरी स्कूल कमाकारी हाई स्कूल मधुसूदरी हाई स्कूल अब हाइके कयेकटा हाई स्कूल दङ आरो चेरारबो बरकाथाल बाजाराव फायं एखेबो आमचैनि चेरारबो आ स्कुल फरायनाय दङ आबो जों जे आमजुगै नायमानि एखेबो सिंनि नायमानि लुकुरंनो आबो चिनि स्कुलनि चेराया आबो कनफार्म चिनि स्कुल चेराया माने चिनि बरकाथाल स्कुलाव फरायनाय चेराया हयतोबा आबो स्कुलनि चेराय फरायनाय चेराय न अथवा गानागिनि जे स्कुलाव फरायनाय चेराय न आबो तो ठीक न एके फालनायबो ठीक न स्कुलनि चेराय न फरायनाय चेराय न फालो हायपानो जों सायमानसुका कनफार्म गाबो चिनि स्कुलनि फरायनाय चेराया औरको माने न्यूज़पेपर को नुखा माने औरनि स्कुलनि स्टुडेन्ट होले न्यूज़पेपर काका अमनो तो इनका मकक सनमो ना न्यूज़पेपर आबो बाइके काका साबो कारिका तामके कारिका आबो तो आ क्लेरिफिकेशन तो सोरना को गया तामकाय जोंगबो आं बरकाथालिया क्लास 12 स्कुलनि स्कुल मैनेजमेंट कमिटिनि वाइस चेयरमैन सेबां कक सानामु संगो आमो बो एंगल टी काका तामके काका बो न्यूज़पेपर काका आबो तो जों आं काको सासुमैया हायपर आबो ठीक गया आं बुमु बुद्धि देबबर्मा वाइस चेयरमैन बरकाथालिया द्वादश श्रेणी विद्यालयनि स्कुल परिचालन कमिटिनि वाइस चेयरमैन।